एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गौहाटीयाव थाहैगोन सिनेमा शुटिं लालायगोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय माने मानसिफ्रा कमेन्टआव सोंहरो बे मा बुस्थु होननानै गाज्रि बुस्थु नङा बे माने हटेलाव थाहैबाय जेनेबा निरमाजों दुगैना फैबाय बेल' जेबो गाज्रि बाथ्रा नङा बे बेनिफ्राय बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा Özür konuşuyor. Wow! फुटबलाव लिंहरगोन कारागावाव लिंहरगोन आब' आब' होनलायगोन थिखादारफोरजों लोगो हमलायगोन बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लालायलायगोन बङाइगावआव बेरायगोन गौहाटीयाव थाहैगोन इक'लेण्डआव दुगैगोन बङाइगावआव बेरायगोन गौहाटीयाव थाहैगोन इक'लेण्डआव दुगैगोन Wow! अय' हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा अय' होननाय लोगो लोगो बिराद खुसि जादों नोंसोरना होमबाथ' नोंसोर मोनथिजोबो अय'खौ मा जिनिस जादोंना जायाखै सोरबा बरिया सेंग्राफ्रा अय' होननाय लोगो लोगो वाव होनलायहरदों बङाइगावआव थाहैगोन गौहाटीयाव दुगैगोन थाहैगोन अय' हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय समाजनि बाथ्राखौ बुंहोला दाना सायथोनो रोङै जादों जायगायावनो बमरायदों हिनजाव थोनो रोङै जादों गौहाटीयाव लांखारदों बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गौहाटीयाव थाहैगोन सिनेमा शुटिं लालायगोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय
땡큐. 와, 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 머리야, 머리야. 앙, 다 돌아서. 라이스브랑 안 가입해, 나마.